नोंथाङा उदां बिजाथि हिसाबै बिसायख'थि गेलेगोन, दा मा थांखिखौ लानानै नोंथाङा गेलेनो सानदों? थांखियाथ' गोबां दङ। मेन जाहोनानो जाबाय हारिनि थांखि, हारिनि जेंना उखैनाय, लोगोसे मानोना हारिनि जिथु डेभेलपमेन्ट। जोंनि ढेकियाजुलि समस्थियावहा बर' हारिजों लोगोसे गोबां हारिबो दङ, नाथाय बर' हारिया बांसिन बेकफुटआव दं। 30 बोसोर बेकआव दं दिनैनि दिनावहाय। दिनै बर'आ गोबां बोसोर दं, गोबां मानसि मुंख्लं जाबाय, नाथाय जोंनि दिनैनि फिथाइया लाथिख'। नोंथांमोना निस्सय नुदों, जोंनि हानि मोनथायानो होन, जोंनि लामा दाथा जौगानायनि मोनथायानो होन, जोंनि फरायसा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जिथुनाखि मोननो गोनां मोनथाय बेखौबो मोनाखै। दिनै जोंनि जिथुनाखि आबादारि मावनाय बिथांनि मोनथाय माबाफोरखौबो मोनाखै। दिनै गोबां दङ बुंनो गोनांथ', नाथाय मेन बाथ्राया जाबाय जों दिनै गामि ओनसोला एफारसे मोनथाय एफारसे रेभिनिउनि जायगायानो होन, रेभिनिउ जायाबाबो पन्सायत एबा बिसोरो बैनि खामानियाबो थालांना दं। गोबां माने कारेन्टनि जेंनायानो बुं, जोंनि जिथुनाखि सेंग्राफोर बेखार, जिथुनाखि ढेकियाजुलि समस्थियाव 72,000 भटार्स थानानै दिनै बेवहाय 16,000निफ्राय 18,000 लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेखार दं। थ' बे ढेकियाजुलि समस्थिनि एक्जिस्टिं एमएलए जिथु अशक सिंघाल, बिथाङा सासे मन्त्रिबो। दा बिथाङा बुंदों गोबां खामानि मावदों गाव ढेकियाजुलि समस्थिनि रायजो राजाफोरनि थाखाय, लामा दालां, स्कुल, फरायसालि बा हा हुनि मोनथाय जिखुनु। दा अब्ला नोंथांनि बायदिब्ला अशक सिंघाला जेबो खामानि मावाखै? गैया, ललिपपसो बेयो। बिथां जिथु बुंदों, दिनै सानदो बिथाङा जुदि गमामायैनो खामानि मावदोंब्ला बोरो हानि मियादि हायालाय देखायलाय, बोरै लामा दाथां देखायलाय। नंखायनो बै काटनि दालां जिथुनाखि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय इलेकसन पार्पसाव जिथु रिपेयारिं, बेखौसो जों थाङै थाङै बेखौसो रिपेयारिं खालामनाय जादों, जेबो गैया। बे लामानि दाखालि बावैसो इन'ग्रेसननि खोथा बुंनाय, मडेल कड अफ कन्डाक्ट बहानिथो लामा जागोनलै, देरहाखांनायनि उनावसो लामा जागोनलाय। दै बावैसो बिथाङानो बुङोमोन गोदो वाइल्ड लाइफ बायदि बायदि आरटि सारटेन, दिनै इलेकसन खाथियाव आरटिआबो गोमाबाय। मा बेलाय मा? दा बिथांमोना बुंबोगासिनो दं जे गावसोर केम्पिं खालामाबाबो ओरैनो देरहाखागोन होननानै बिथांमोना बुंदों, बे सैथो ना? अभार कनफिडेन्सा गाज्रि, मालाबाबो मानसिया अभार कनफिडेन्स जानो मोना। जिथु जेनुइन बाथ्रा, कनफिडेन्स थानांगौ, नाथाय अभार कनफिडेन्सा गाज्रि। बिथांमोना अरुणोदय आसनि बायदिसिना आसनि राननायनि गेजेरजों माने अरुणोदय आसनिया आरो नुनो मोनदों मन्दिर मन्दिर थांनानै बायदि बाथ्रा बुंहैनाय, मा बुङो? मा बुंनो, अरुणोदय आसनियाथ' सरकारनि बे स्किम, बे अकल ढेकियाजुलि अशक सिंघाल होनाय नङालै, बे सारा इण्डियायावनो होनाय जादों बेखौ। आरो बै फैसारा सरकारनि फैसा, that means जोंनिनो टेक्सनि फैसा, रायजो राजानि टेक्सनि फैसा, बेखौसो मोनदों। आरो लोगोसे मा बुंदों रायजो राजानो बे मन्दिरनि खोथा, बिथांनि मन्दिराथ' नंखाय, बाथौखौ खुलुमनाया नंखाय। रायजोफोर गमामायैनो बिथाङा जुदि बाथौखौ खुलुमनाय सिबिनाय दङमोनब्ला मानोथो थांनाय पन्सायत इलेकसनावहा बाथौनि मेम्बारनि नाखस खालामखो? पन्सायतआव सासेबो जेडपिसि होआसै, पन्सायतआव सासेबो एपि मेम्बार होआसै, पन्सायतआव सासेबो प्रेसिडेन्ट होआसै। मा बिजेपि दोलोआव बर'आ मोनथाय गैया नामा इलेकसन गेलेनो? होमोन जुदि बिथांनि जायगायाव जुदि सोरबा जोंनि बर'नि जुदि बिजेपि दोलोआवहा बर' एमएलए केन्डिडेट गोजा होमोन, नाथाय बेखौबोथ' खालामासै। मा खालामदों बिथाङा? जोंनि बर' लिडार साफा सानै गावनि लाबा लाबनो इउज एन्ड थ्र' बाहायगोन आरो गारगोन, बे खोथाखौ नोंथांमोना निस्सय मिथिखायो। दा बे बिथिङाव एसेबां खोनानो मोनदों जे गामि ओनसोलाव रायजो जानाय जायफ्रा अरुणोदय आसनि मोनदों, बे किसुमाना बुंदों आरोना, जों फैबाय थानाय बिसायख'थियाव जों बिजेपिनिनो भट होगोन होननानै। दा बेफोरबायदिखौ नोंथाङा मा फोरमायो? गिबि गिबियावनो रायजो राजानिसिम गुरै खावलायनाय, बै 9000 फैसाजों बै जिथुनाखि 10 बोसोरनि माबा, बेखौ खनसे साननानै नाय, माबायदि अबस्थायाव दं गामिनि हालोदा, माबायदि दङ नोंथांमोननि फिसाला फिसाजोफोरा, माबायदि दायो बेखार जाना दं, ग्रेजुवेसन एमए खालामनाय, माबोरै थानानै जोंनि हानि मोन्थाय, हानि मोन्थाय गैयाबा बोरै थानोलै? गाबोन सबनिया इलेकसन। आरो बावैसो खोथा मोनसे बुंनो, बिथाङा जोंनि बर'नि वाइल्ड लाइफ होनानै गोबां बर'नि भट दाननो नागिरदों। गेजेराव बुंनोसो बावदों आं, 8652था भट बिथाङा मोना दानदोंमोन, बिएलअफोरजों ज' नांनानै अशक सिंघाल बिथाङा दानहोदोंमोन। मानोना सुबुं अनजिमा खमायबा जोंना माबा जागोन, नाथाय जों सोफिनदों बेखौ, जिथुनाखि आइडिफोरखौ माबा खालामदों, जों सोफिनो। बेफोर खामानिखौ षडयन्त्र अलरेडि खालामनायखौ जों मिथियो। दा अशक सिंघाल बिथांनि अनगायैबो बेवहाय कंग्रेसनि बिजाथि दङ। माबायदि गोहोम खोलैनो हागौ? कंग्रेसाथ' फेक्टर नंखाया र', जिहेथु कंग्रेस सरकारबो दानो हाया। आरो जोंनाथ' मा बुंनो, जों जेराव थांगोन नोंथांमोना निस्सय मिथिगोन फैनाय समाव आं मा दोलोनि मा माबा। नाथाय जों दायो मोनसेनि खोथा, जोंना फायदा जागोन अशक सिंघाल हाटाव, ढेकियाजुलि बासाव। आरो कंग्रेसखौथ' आं बारा जेबो साना, फेक्टरबो नङा बिथांमोना। आंनि खोथाया मा, हारिया। जौगाथायनि लामायाव थांनो लुगैदोंब्ला बै 9000खौ साना, बै 90,000 गामायनायनि खोथाखौ साननांगोन, बै हा हुनि जिथुनाखि मोनथाय बेखौ साननांगोन, बै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि इयुनावहाय एसटिनि जिथुनाखि खोथा बुङो खथा, बै खथानि खोथाखौ साननांगोन। बैयाव साननांगोन जे 80 बोसोरावहाय गोबां जोंनि बिर जोहोलाव आदा आयं आदैमोना गोबां गावजाबाय, सोंखारि जाबाय गोदो जेब्ला जिथु दावहायावहाय। दायो जुदि बे खोथाखौ जुदि बावगारोबाथ' जानाय नङा। दिनै बै 9000नि थाखाय जुदि सानो, बै 5 बोसोर आरो बेक जाबावगोन, आरो देग्लाय जुदि बोरैबाबा देरहानांगौ, बिथाङा कन्डिसनखौ नुगोन नोंथांमोना मा अबस्था खालामनांगोन जोंखौ। दा नोंथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव जे देरहासार जानांनो हायोब्ला नोंथांनि गिबि नोंथाङा मा खामानिखौ गिबि मावनो थाखाय थांखि लादों? जोंना फार्स्ट जाहोनानो जाबाय हानि मोनथाय। हानि मोनथायानो जाबाय मेन इसु। आरो सेकेन्डआव जाहैबाय जोंहा लाइमोनफोरनि जिथुनाखि स्किल डेभेलपमेन्ट, बेखौ मावथारनांगोन जोङो। आरो लोगोसे जिथुनाखि डेभेलपमेन्ट लामा दाथां हस्पिटाल, आरो लोगोसे पन्सायत जे एबा भिसिडिसि जुदि पन्सायत दानो हायोब्लाथ' मोजां बाथ्रा। आरो दंखायोबो इण्डियान कनस्टिटिउसनाव, सुबुं अनजिमाया 4000नि बाराब्ला जों पन्सायत दानो हायो। दासिमबो बेयाव पन्सायत गैया। गामिनि सरकारजों सेन्ट्रेल फान्ड इउस खालामनो हायाखै, बेखायनो डेभेलपमेन्ट जायाखै। खिन्थु जोंनो फार्स्ट नांगोन हानि मोनथाय, बिनि उनावहासो जों रिभिनिउ भिलेज, बिनि उनाव जोङो गोबां डेभेलपमेन्टनि जौगानाय अट'मेटिक जालांगोन। दा नोंथाङा देरहासार जायोब्ला जे माखासे बिर जोहोलावजोफोर जोंनि जिथु बर'नि, नोंथाङा हारिनि खोथा बुंगासिनो दं नङा होमबा? दा जोंनि बर' हारिनो सानैसो बिर जोहोलावजोफोरा दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ। दा बिथांमोननि थाखाय नोंथाङा बिधान सभायाव औ, निस्सय बुंनांगोन। माने बिथांमोनाबोथ' जोंनि थाखायनो साख्रि सिक्रिति होनाय थांनाय बिटिआर एकर्डआनो जा एबा बिटिसि एकर्डआनो जा, जायफोरा जेलाव दङ बिथांमोना निस्सय गबोनांगौ। आरो सरकारहा अबयसे सोलिगासिनो दं, गोबां गबोबायबो दाख्लैयो आरो गबोगोन, बेयो जामारगोन, आंहा फोथायनाय दं आयेननि सायावहाय। मानो होनोब्ला बिथांमोना जिथु साइननि सिगनेटरि, बे हिसाबै गबोनो नांगौ। जोंनि मानगोनां रन्जन दैमारि साराबो गनांगौ, जेसेबांखिनि जोबथेसालियाव बिथांमोनाबो गजों। मानो होनोब्ला बिथांमोननि नाजानाय नुजानायावनो दिनै जोङो जा दं बर' हारिनि सायाव आइडेन्टिटि दं, बे खोथाखौ जों मान सनमान होनांगोन। बेसेबां भट मोनगोन बायदि नोंथाङा? बुंनो थाङोब्ला जोंनि बर'आ जुदि इउनाइट जायोब्ला 72,000आव जुदि सानोब्ला गावनि होनानै गावनि न'खरनि जोंनि बर' हारिनि जै जानो लुगैदोंब्ला 70,000 मोन जों देरहायो। आरो गुबुननियाथ' आरो दंखायो, बेखौ आं बुङा, गुबुननि गोबां दं। 1 लाख भटखौथ' जों मोनगोन रोखाखा, 1 लाखनि सिङाव जों मोना, 1 लाखआ मोनगोन। अब्ला नोंथाङा देरहायोब्ला गिबियाव हा हुनि खामानिखौ मावनानै होगोन होनदों? औ, निस्सय, हा हुनि जेंनायानो मेन इसु। मानो होनब्ला जोङो हा हु गैयाबा जों बहा थानो? दिनै 31 बोसोर, बेसेबां 40 बोसोर दङ, किसुमान 52 बोसोर, 60 बोसोर। जुदि इण्डियानि बायजोआवहाय 5 आरो 10 बोसोर थानानै जुदि पिआर मोनोब्ला जोंलाय बेयाव 7000 बोसोर मानोथ' मोना जानो? बे मोनथायखौ जों मोनथारनांगोन। अब्ला फाइटआ नोंथांनिया अशक सिंघाल आरो बाटासरा। बाटासुरांजों। औ, कंग्रेसजों। खिन्थु देग्लायनि बिसायख'थिया बिदि नङा। दिनैनिया जाबाय, देग्लायनि बिसायख'थिया जाबाय शहीद नगरि आरो माबा माने बहिरागत बिदि जाना दं। खुनु पार्टिजों खोथा गैया, बिजेपिजोंबो खोथा गैया। जोंना मा खिलन्जियानै गुबुन हारिनि मा जुथ, खिलन्जिया हिसाबै जुथ जागोन। माने जायफोरा बेयाव थानाय भुमिपुत्र, बेजोंसो लोगो जानानै बे बनिया बिथांखौ बुङो साबा, बिथांनि भटआ रायजोफोर हारिनि बिसय बिथां साबाल' भट बेवहाय सानदो, बे साबाजों जों 70 72 बेसेबां 2,23,006 भटआवहाय साबाल'सो, बिसोरनि 2,01,23,001 भटआनो जोंनि, जों मानो देरहाया? निस्सय देरहागोन। दा लास्ट कुइसन, जिथु नोंथां बायदिनो डक्टर गाम्बारु बसुमतारी ना मा होनो, बिथाङा उदां बिजाथि हिसाबै गसंनो थाखाय बिथाङाबो थिसननाय। बिथांखौ मा बुंनो, बिथाङा जिहेथु जोंनि हारिनि गोबां खामानि मावदों। आं बिथांखौ सिनायखायो आरो लोगोनो गोदो बिथांमोनाबो नाजादों बै समावहाय, नाथाय बेनि कन्डिसन आरो दानि कन्डिसन बेलेग। खिन्थु आं बिथांखौ मान बावो आरो बिथाङा आं निस्सय फोथायनाय दं, बिथाङा डिसिजनखौ रं लाया, राइट लागोन, आंहा फोथायनाय दं। आरो सानखायो बिथां हारिया खौसेथि जानाय खोथाखौ बिथाङाबो साननाय हनाय दं। आरो जिहेथु जोंनि बर'नि सासे डक्टर आरो गोदो जेब्ला मेपिं खालामनाय जिपिएसआ खामानि मावदों मावाखै नङा, नाथाय जोंनि बेवहाय एसे ओनसोलाव आलादा जाना दं एसे बाथ्राया। थ' बेखायनो फैगौ समाव बिथाङाबो निस्सय जायगा मोनगोन। आरो आंहा फोथायनाय दं, बिथाङा उइद्र'खौथ' आं बुंला, नाथाय बिथाङा हारिनि साननानै माबा मोनसे ना माबा मोनसे इनिसियेटिभ लागोन, आंहा फोथायनाय दं आरो। Thank you. Thank you.